माने बे थियाटार पार्टिफोर बायदि रिहार्सल होबाय थानाय नङा नालाय नोंथांमोनाबो नुदों माने दिनै प्रडिउसारा लेंहरनानै नोंनिया मा जागोन दिनै डायलगा मा दं बेखौसो फरायब्रबना होयो खामब्रबनो गोनां जायो बेबायदियावनो बिथांमोना एसेबां मोजां एक्टिंफोरखौ खालामबोबाय थायो बेसो बाख्नायथाव दा बेबायदियाव बिथांमोननियाव डायलगा माने गोसोआव थानाया एसे गोब्राब जायो नोंथांमोना साननो नाङा सासे एक्टर एक्ट्रेस जानानै डायलगखौनो गोसोआव गैलायलाया होननानै आरो बिथांमोना गोबां सावथुन खालामबोदों बेखौ बावनाया बारा गेदेर बाथ्रा नङा दा जायखिजाया आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों आंनि आरज खालामनाय लेखायै बिथांमोना लाइननिसोब्लाबो डायलगखौ होनो हाबाय आं साबायखर बावहरदों आरो फैबाय थानाय इयुनफोराव बिथांमोनखौ आं लोगो मोनबाय थागोन रायजो राजाफोरनि सिगाङाव बा सेराव आरो बिथांमोना जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदिनो मोजां बर' सावथुन दिहुनलांथों खामानि मावलांथों आं बेखौ आसा फारिदों आरो उथिफुनाय जितु माने जोंनि महरगिरिफोरखौ बिथांमोना फोरोंलांथों बेबायदिनो बा उत्साह होलांथों आरो नोंथांमोनाबो जाहाथे बिथांमोन बायदि खामानि मावनाय एक्टर एक्ट्रेस बा फावखुंग्रि बा दिहुनगिरि बिथांमोनखौ हेफाजाब होलांनांगोन बेबायदि लोब फैनानै सिनेमाखौ बा सावथुनखौ नायनानै हेफाजाब होलांनांगोन आं बेखौनो आसा फारिनाय थाबाय आरो नोंथांमोना दसे समनि उनाव बिथांमोननि जोबोद मोजाङै मोसानाय नुनो मोनगोन आरो बिथांमोनखौ जोंनि बे जौसाङाव मोसाहोनाय जागोन आं नोंथांमोननिसिम साबायखर बावहरबाय बिथांमोनखौ गोबारा आखाइ खबनानै बिदाय होनांगौ रायजोफोर नुबा सेंग्रा सिख्लानि गोसो थोलायनाय डायलगा माब्लाबाबो गोमाया नांलाय खमलायनायावले माब्लाबाबो थाया नेरसोननायावबो नुवाखै बावलुंनानै गोसो थोनायखौ मोनैनि खोमबो जानाया माब्लाबाबो थाया गोसोआव जायखिजाया